उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि जि बोसोरारि जथुमा, बेयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे मान्थिगिरि गामियाव जादों। दिनै जोबथा सान आरो बे जोबथा साननि गेजेरजों बिथांमोना दिनै माने गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै आथिखाल बर' थुनलाइ आफादा जों मा मा मावदों, जोंनि बर' बिजोंनि अबस्थाया माबायदि, जोंनि राव जौगानाय बायदिसिनानि सोमोन्दै आं रायजो राजाफोरनो मिथिहोदों आरो बेजों लोगोसे गोबां बाथ्रा रायजो राजाफोरनो मिथिहोदों। आं थारैनो गोजोननाय मोनदों। रायजो राजाया एसेल'ब्लाबो बिथांमोना गोसो होनानै खोनासंदों आरो जा बुंदों बे खौरां बा मेसेजआ जेरावबो थांगोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुमा सफैगासिनो दं, नोंथाङानो गाहाय नेहाथारि हिसाबै माबायदि साखा-फारा? बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुमाया देग्लाय बिजनीनि सिङाव थानाय बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जागोन आरो आं मिथिनायाव बान्जाय आफादा बिनि थाखाय जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों। बिनि मानिजाथाव आफादगिरि कमल सिं नार्जारि बिथाङा बारग' MLA, बिथांनि दैदेननायावनो बे खामानिया जाबाय थादों आरो मिजिंथिदों बे जथुमाया जोबोद मोजाङैनो जागोन। मानोना बेवहाय 2000नि बांसिन थान्दैफोर बाहागो लागोन आरो बेवहाय जोंहा नेपालनिफ्रायबो फैगोन, जोंहा गोदान दिल्लीनि फैगोन, सोनाब बंग'नि फैगोन, जोंहा मेघालयनि फैगोन। थिग बिदिनो जोङो मिजिंथिदों बे जथुमाया जोबोद मोजाङै जागोन आरो बेयो जिहेथु देग्लाय ओंथि गोनांसिना बेनो जे बेवहाय बिबान सोलायनाय जागोन। सोर बिबानाव फैयो फैया बे आलादा खोथा, नाथाय जोंहा बर' थुनलाइ आफादनि जि माखासे हाबाफारि, बे हाबाफारिया खोब मोजाङै जागोन। मानोना जोङो गिबि सानावनो जोङो जायफ्रा जोंनि माने फरायसाफोर बिसोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे मोजां सावरायमेल लादों, जाय सावरायमेलाव जोंहा जोंनि मानिजाथाव मुस्रि हेमन्त नार्जारि IAS retired बिथाङा बाहाय मैखोमै बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो जोङो माखासे रोंगौसाफोरखौ लेंहरदों, जाय रोंगौसाफ्रा बर'नि जोंहा सम्पद, बिथांमोननि गेजेरजों जोंनो फरायसाफ्रा गोबां माने थुलुंगा मोनगोन। जेरैहाय जोंहा बेखेवगिरि हिसाबै सरन नार्जारि, जाय मानसिया मोनसे समाव माने APSC pass खालामनानै माने ACS pass खालामनानै दा बिथाङा माने आसामनि सासे गोजौ मावख'ग्रा जानानै दंबाय थायो, बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन। थिग बिदिनो गोबां हाबाफारि जोंहा दङ, खन्थाइगिरि जथुम दङ आरो जों बिदिनो जोंनि माने थुनलाइ आफादनि बान्था राननाय, जोंनि बिजाब बेखेवनाय, बेफोर हाबाफारि थागोन आरो बेफोर हाबाफारियाव जोंहा गाहायै असम साहित्य सभायाबो बाहागो लागोन, मिसिं साहित्य सभा, सनाल कसारि साहित्य सभा, राभा साहित्य सभा, बिथांमोनाबो बयबो बाहागो लागोन आरो जों बेखायनो मिजिंथिदों बे बिजनियाव जानो गोनां जि 65थि बोसोरारि जथुमा बेयो जोबोद मोजाङै जालांगोन आरो जि मोनसे हारि दानायनि फारसे जों आगानसे दावगानो हागोन। 17 जानुवारि खुंजानो गोनां जे बागुरुम्बा, बे बागुरुम्बा दिन्थिफुंनायाव बर' थुनलाइ आफादाबो मैखोम बिफाव लादों होनना जों मिथिनो मोनो, नोंथांमोननिफ्राय माबायदि हेफाजाब बिफाव थागोन? मैखोम बिफाव लादों होनब्ला एसे गोरोन्थि जागोन। नंगौ, जोंबो दंफायो, एक्सपार्ट कमिटियाव जोंखौबो लाफादों आरो गाहाय नेहाथारि महरै आं गावनो बारा टाइम होनो हायाखै। जोंहा बेवहाय सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्यति नार्जारि बिथाङाबो दंफायो, बिथाङाबो हानायमानि सहाय खालामदों आरो जोङो गाहायै हारिमु आफादनो जोङो बुंदों जे नोंथांमोना बोरै हायो हाबाफारि जाहाथे मोजाङै जायो बिनि फारसे नोजोर होदो। जिहेथु जोंहा जथुमा फैगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि, जोंहा जथुमा ओजोंहाय बे बागुरुम्बा खोब माने हाबाफारिया सौदावबाय, बेखायनो आं मिजिंथिदों जोङो बे बेलायाव बाहागो लानो हायाखैब्लाबो हाबाफारिया मोजाङै जालाङो, बेनि थाखाय आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों। थान्दै मेलाव मा मा सावरायनानै गुबै? थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन। बिजनीनि जथुमाया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन। 1 नम्बराव जोङो ST इसुखौ सावरायगोन, आरोबाव STखौ जों खुनु फैदो होआ, बे जोंनि बाथ्रा। जोंहा बेवहाय होआब्ला माने होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन, जों बिदियाव गैया, होखाया। हा हुनि बाथ्रा दङ,। बर' बिजोंनि बाथ्रा दङ, फरायसालिफोरनि बाथ्रा दङ, गासैबो बाथ्राखौ जों बेवहाय सावरायगोन। एसटि सोमावसारनाय, एसटिफोरखौ होबथानायनि सोमावसारनाय जिथु ट्राइबेल फरायसाफोर सोमावसारदोंमोन, बिथांमोननि हेंथायै बिथांमोनजों लोब्बा दङ होननानै दिनैनि सरकारा सानै रेजिस्ट्रारखौ दिनै एरख'नाय जाबाय मुलुगसोलोंसालिनिफ्राय। बे बिथिङावबो सावरायनाया नोंथांमोननियाव थान्दैफोराबो जायगा मोनगोन नामा? जोङो खोब सिङाव हाबाखैब्लाबो जोङो नुदों बेवहाय मोनसे पलिटिकेल माने मोनसे जाहोन हाबनानै दङ। सिंनि बाथ्राखौ जों हाबाखैब्लाबो जों नुदों जे बेवहाय मोनसे पलिटिकेल जाहोन दङ। आसलथे बियो जोंनि थाखाय माने बे समाव जोंनि सम्पद, जायफोर होखारजादों बिथांमोनाबो सम्पद, आरो जायखौ सोदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। दा बेवहाय मा जाहोनाव बिसिम होखारलायनायसिम थांखो, जोंनि थाखाय बे मोनसे एसे साननो गोनां जानानै थाबाय। खिन्थु जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जों बेबायदि एक्सट्रिम स्टेपाव थांनायखौ लुबैया। मानोना आं दहायनो बुंखादों, जायफोर होखारजादों बिथांमोनाबो जोंनि सम्पद आरो जायफोर मोनदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। नाथाय जोङो सोरखौबा दुखु होनानै जुदि खामानि मावनो थाङोबा बेफोर इयुनाव मोनसे मा फैयो, माने गाज्रि मोनसे फिनजाथाय फैनो नागिरो। बेखायनो बेबायदि मोनसे लामाखौ दोनैया मोजां होननानै थुनलाइ आफादा जों बुंनो लुबैयो। फरायसाफोरा बिथांमोना बुंदों जे बेबायदि राजखान्थि नोजोरजों जुदि लाङोब्ला कार्बि आंलं जि जादों बेबायदि जाथाया फैनो हागौ होननानै बिसोरनिफ्राय रोखायै फोरमायदों। बे बिथिङाव फरायसाफोरा बेफोर समनि बाथ्रा, समा मालाबा समाव खोब माने माने निस्थुर, जेखौ बुङो माने क्रुयेल, रावखौबो रेहाय होआ। दा जोंनाव दा जाथों बेखौ जों मिजिं थिदों। आथिखालनि सरकारनि जायफोर खुंथायगिरि बिथांमोना बेफोर गासैबो खोथाखौ साननांगौ। मानोना जेनेरेसनासो जोंनि सम्पद। जेनेरेसननि खोथाखौ साननानैनो जोङो दिनै खामानि मावदों। जेनेरेसना जुदि मोजां जायोब्ला जोंनि मावनाया माने सार्थक जायो, सार्थक जायो बेयो। जोंनि मावनाया जुदि जेनेरेसननि थाखाय थिग जायाबा आं मावनाया खिन्थु बेयो सार्थक जानो हाया। बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि मावनाय दांनाया आं गावनि थाखाय मावनाङा, आङो आंनि न'खरनि थाखाय मावनाङा, आं मावनांगोन जोंनि हारिनि थाखाय, आं मावनांगोन जोंनि समाजनि थाखाय, आं मावनांगोन जोंनि जेनेरेसननि थाखाय। आं बेखौ फोथायो। बेखायनो जों फिसा साननायनिफ्राय बारग'नानै जोंनि साननाय हनाया खोब गुवार नोजोरसिम फैनांगौ, आं बेखौसो खावलायो। जोबथा सोंथि, गाहाय नेहाथारि महरै नोंथांनि जोबथा बाथ्रा, जोबथा सोंथि, गाहाय नेहाथारि महरै बर' थुनलाइ आफादनि नोंथांनि नोजोरा माबायदि? गाहाय नेहाथारि बिबानाथ' फिसा नङा, जोबोद गिदिर बिबान। मोजां मावोब्ला मोजां बुङो, गाज्रि मावब्ला गाज्रि मुं मोनो। आरो बर' थुनलाइ आफादनि आङो 2023निफ्राय एप्रिल दाननिफ्राय बिबान लानानै नै दायो बिजनियाव 3 बोसोर आबुं जागोन। आंथ' हानाय माने गाज्रि मावाखै, आरो जोंनि टिमाबो हानाय माने जों हारिनि थाखाय खहा जानाय खामानि मावाखै। बिबानाव सोर फैयो फैया बे उननि खोथा, नाथाय जोङो जि मावदों हारिनि थाखाय मावदों, जोङो जि सानदों हारिनि थाखाय मावदों सानदों, बिजोंनि थाखाय जोङो सानदों मावदों, जोंनि रावनि थाखाय गासैबो थाखाय जों मावदों। आरो जोंनि थांखिया बिदिनो जानांगौ। आंनि उनाव सोरबा फैगोन, बिथांनाबो थांखि आरो नोजोरा बिदिनो जागोन। जुदि थान्दै मेला नोंथांखौनो फिन सायख'फिनो? बियो समा फैथोंसै, समा फैयोब्लाथ' रायजोफ्रा होयोब्ला मावगोन। आरो जुदि बुङोबा नांला नों जना थादो, जना थागोन। आङो मोननैथिंबो mentally prepared. Thank you sir.